आङो माने आंना खर'आ खामानि होआ नालाय मायबा मोनसे बाथ्रा बुंफ्राङो बिनि सायाव आंहा दालि जानांगौ बाध्य जायो बेखायनो मावनानै जेल जानाय लोगो लोगोनो रावबो जोंखौ नायनोबो फैयाखै रावबो जोंखौ हेफाजाब होआखै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो नै दिनै लोगोफोर बेसेबा फुङावनो स्टार्ट खालामलायबाय आरो ना अमानि टेस्टि रेसिपिखौ ओमफ्राय बेयाव होदों जाहैबाय अग्रा ओमफ्राय लोगोसे बुथुवा ओमफ्राय लोगोसे मैथ्रु इनिफ्राय लोगोसे थालिर आरो ना लोगोफोर ओरैबायसा टेस्टि रेसिपि संनायजों नोंथांमोनखौ माने संनायजों लोगोसे नोंथांमोनखौ स्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो नै लोगोफोर मोनबायबो आरो ना अमानि आदारा मोनगलायबाय आरो दिनै सानसेनि खिनिया थ' दमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै अमा आदार रुनायनिफ्रायनो नोंथांमोनखौ लोगोफोर नै खानायावनो बारासो खाफ्लांलायलांबाय अफारसो ओमफ्राय माने दाबायदियाव माने थास'फोरखौ माने मोननोनो थांलाहाय लोगोफोर जोंनिथिं माने खरे अमा लायो नालाय बे अमानोनो हाना होनायावनो जोलैयानो जोबबायहाय लोगोफोर जोलैयानो सब माने जोबलांजोबनोसै आरो ना थास'नि जोलैयानो ओंखायनो माने जानो लुगैबाबो मोनलायलाङा ओमफ्राय आङो न'आवनो गिदिं गिदा माने फांफा फांनै रिथा दंमोन आरो ना बेखौनो माने खानायावनो अफारसो खाफ्लांलायलांबाय होननाय बायदि आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो बिराद गोबावसैमोन थास' बिथुरि जायैया ओमफ्राय बेखौनो माने मा संगोन मा मागोन दिनैथ' आरो बाजार खालामनो मानसिफोर रावबो गैया माबा शिबरात्रिनि माने खामानि मावनो थांदों बोराया आंना ओंखायनो माने बाजार खालामग्रा मानसि गैया आरो ना ओमफ्राय रान्दिनिया मा संगोन मा मागोन जादों आरो ना लोगोफोर ओमफ्राय बेखौ थास' बिथुरिखौनो खासाबायबाय आरो ना गोरानजों संनोसै बेखौनो खोरोरोनो ना गोरानबो माने दंखायो नालाय लकेल ना गोरान बेजोंनो थास' बिथुरि ना गोरान ओमफ्राय लकेल बिलाइ फिसाखौ थाइफा थाइनै रिथा गारना होनोसै बरिया गोथाव संखानोसै ना लोगोफोर बोरायखौ गारना साजानाय नङा बोराय थास' बिथुरिखौनो मोननो थाङा नालाय लोगोफोर आं गुफुरखौनो खाबाय आरो गोसोमबाथाय बांसिन साद जागौमोन आरो ओमफ्राय दायो गोसोमखौनो मोननो थांला नालाय गुफुरखौनो माने संसाबबायबाय आरो ना लोगोफोर नै ओमफ्राय आङो दैखौ एसे बुरजायैनो होना हरखादों मानो होनबाथाय नै बिदि थास' गुफुरफोरा माने थाबनो माने मोननो नागिरा दै लोगोफोर इनिफ्राय आङो बेलाहिखौबो हरथ'वाखैमोन थास'आ एसे राखाब थागोन साननानै आरो ना इनिफ्राय नै आङो गोमोनखौल' होना हरनोसै गोखैद्राय जागोन खोमाहाय लोगोफोर ओमफ्राय आङो गोमोनखौल' होना हरनोसै ओमफ्राय ओजोंहाय आरो ना गोरानखौ एसे फिदिंदबना लादो आरो ना एसे एवदबाबाथाय माने जानो सुखुखाया आङो ना गोरानखौ मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर आंहानि थास' बिथुरि ओंख्रिखौहाय नै जि बरिया मोनखाबाय आरो ना लोगोफोर नै ओरैबायसा माने मोदोमफ्रु ओमफ्राय आङो बांद्राय माने मा होनो लाथाब खालामासै लोगोफोर बेनो ओंख्रि बेनो रोसि आरो ना लगाय गथाय माने लगाय जानोसै ओमफ्राय नै माबा गुफुरखाय एसे फुरदांदां नुदों आरो ना लोगोफोर थास' बिथुरिया गुफुर नालाय एसे बोरैबा गुफुर नुबाय आरो ना ओमफ्राय थेवब्लाबो माने ओरैबायसा टेस्ट जागोन बायसा मोनदों आङो एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर इसिमान साखिना नायनोसै र' लोगोफोर साखिनाय हुदायाथ' दंखायोखा नङा होमबा लोगोफोर माने साखियाब्लाथ' संनोनो रोंखाया ओमफ्राय एसे साखिना नायनोसै जि मोदोमखादो आरो नै ओरैबायसा टेस्टि जादों लोगोफोर ना गोरानजों थास' बिथुरि बिलाहि फेन्टास्टिक सुपार हिट लोगोफोर ओरैबायसा टेस्टि मैदोम बसुमतारी आदाखौहाय माने बयबो जेलनिफ्राय गबाय होननानै बयबो माने शेयार खालामदों आरो ना खायसे खालामदों खायसे खालामाखै आरो जेलाव थांदों होननानैबो खायसे मिथिदों खायसे मिथियाखै बांसिनानो मिथियाखै आंबो मिथियाखैमोन आरो ना लोगोफोर ओमफ्रायो माने जेलाव थांदों होननानै मोनसे भिडिअ होनानै सासे मानसिखौ माने भिडिअ होनायखौ आंबो नुनो मोन्दों बेनिफ्राय दायो जेलनिफ्राय गबाय आरो ना गनानै बिथाङा माने गावनि गोसोनि बाथ्राखौ माने फोरमायदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय आंबो बेखौनो बुंनो सानो जे दायो नै बयबो मानसियानो माने माबा समाव आरो ना दुंहाव थासारि समाव माने बिराद जर होयो आरो ना लोगोफोर बिराद माने नोंखौ नारसिनबायानो थागोन ओरै थोरै होन माबा होन
नोंनो हायोस' नोंनो मायोस' ओरै रखम आरोना नों ओरै थोरै होन होननानै माने एरथुबाय थायो आरोना लोगोफोर होननो माने बिराद माबा थिनबाय थायो खायसे मानसिफोरा खिन्थु माबायाव मा होनो खैफोदाव गोलैनाय समाव माने नोंखौ रावबो बोखांनो थाङा नंगौना नङा लोगोफोर दायो बिथांखौनो माने मैदोम बसुमतारी बिथांखौहाय माने खायसे मानसिफ्रा बहुत माने थुलुंगा होबोदोंमोन आरोना सोरखौबा माने हाबा जानानै खारना थाहैनाय बा गोसथोलायनानै बबाफोर माने लांखारना थाहैनायफोरखौ बिथाङा हमबाय थादोंमोन जाहैबाय ओमफ्राय बिदिनो बयबो माने बिदिनो सापर्ट खालामबाय थाबाय आरोना ओमफ्राय थिग बिदिनो बै समावबो माने जेब्ला जोंनि बर'नि माबानि सावथालफोरनि दावराव जायोना बेयावबो माने बिथांखौ सोरबा जानो हागौ सोरबा माने एरथुना होदों आरोना नोङो भिडिअनि गेजेरजों ओरै थोरै होनबानो जाबाय आरोना इदि बुं होननानै बुहुत मानसियानो माने सापर्ट खालामग्रा थायो दे खिन्थु जेब्ला मानसिया खैफोदाव गोलैयोना हाखराव गोलैयो होमबा रावबो माने बोखांनो थाङा आरोना ओमफ्राय बेयावनो माने मैदोम बसुमतारिया मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय मैदोम बसुमतारिया नुहुरनो मोनगासिनो दङ जे जों जातिनि सार्थआव दिनै जोङो मायबा मोनसे बाथ्रा बुंदोंना बेनि थाखाय जोङो माने न' गोजाननि आलासि जानो गोनां जायो बेखायनो दिनै आंखौ थुलुंगा होग्राफ्रा थुलुंगा होबायानो थागोन खिन्थु आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै आरो आंखौ रावबो नायनो फैयाखै बेनिखायनो आंनि गोसोआव जिबायदि मोनदांदों दिनै बर' हारियाहाय नङा होमबा जे बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदों एज ए इउटुबार हिसाबै माबा मोनसे बाथ्रा बुंदों बिनि सायाव आंहा माने माबा मोनसे आंहा दाय जानानै फैदों बा आङो जोबथेसालिनि आलासि जानांगौ बाध्य जानानै फैबाय दा मेन खोथाया बेनो मालायफोरबायदि बा बेलेग सुबुंफोरबायदि आंबो सोलोंनो नाजानोसै मोनथिबाय रायजो राजा नोंथांमोन खोनासं मोनसे आङो माने हिद्दान्त लादों कि आं माबा मोनसे मा होनो बेखौ आं माबा मोनसे आङो सानदों आंनि खर' मेलेमावहाय जे आंबो बेलेगफोरबायदि माने आंबो बेलेग इउटुबारफोरबायदि आंबो माने सोलिनो नाजानोसै जेराव बर' जातिया मायबा मोनसे जुदि बुंजायोब्लाबो सोरबा सुबुंजों बा सोरबा जाति जनगोष्ठीजों जुदि बखि जायोब्लाबो बा मायबा मोनसे बुंजायोब्लाबो सोंखारि जायोब्लाबो आंबो सिरि थानो नाजानोसै रायजो राजा नोंथांमोन बे स्पष्ट जानानै फैबाय माने आंबो सिरि थानो नाजानोसै माने आङो माने आंना खर'आ खामानि होआ नालाय मायबा मोनसे बाथ्रा बुंफ्राङो बिनि सायाव आंहा दालि जानांगौ बाध्य जायो बेखायनो आंबो दिनैनिफ्राय मोनसे आङो साननानै लाबाय आंबो माने मा दिनैनिफ्राय जेबो बाथ्रा बुंनाय नङा सिरि थागोन आङो जाहाथे जातिया बा जोंनि बर' जातियाहाय मबे लामाजों थांदों थाङाखै आं बेखौ माने एकदम माने खोलैनानै आं दोनसिगोन माने आं जेबो माने नोंथांमोना आंखौ बुंहरनोबो नाङा जे मैदोम बसुमतारी ओरैबायदि जादोङो नोङो इउटुबार हिसाबै नों माबा मोनसे बाथ्रा बुं होनबाबो आं बेवहाय सारेन्डार जानानै थागोन आं बुंनाय नङा मानो बुंनाय नङा दिनैनि दिनावहाय मोजां खामानि मावनानै जेल जानाय लोगो लोगोनो रावबो जोंखौ नायनोबो फैयाखै रावबो जोंखौ हेफाजाब होआखै खिन्थु मैदोम बसुमतारिया माबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै जुदि जेल जानाय मोनब्ला बा दालि ओंख्रि जाहैनाय मोनब्ला ओरैबायदि आंखौ दामगौमोन माने बर' समाजाव आंखौ गाज्रि होननानै खिथिगौमोन आरो मोनथिबायना दा अनेक इउटुबारफ्रा बुंदों जातिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायनि थाखायसो आं इदि जाफैगोन मादों नै बेफोरबायदि अनेक इउटुबारफ्रा माने गावसोरनो साननानै लाखादों नंगौ नोंसोर बुंनाया सैथो आरो आं बे खोथाखौ बुंगोनानो मानो होनोबा आङो सिखाव खावनानैबो आं जेल जायाखै मोनथिबाय बर' जातिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बा माबा मोनसे नासय जादोंमोन बेवहाय आङो फंनैसो बुंदोंमोन आं बेवहाय दालि ओंख्रि जादों अनेक मानसिफ्रा सोंदोङो आंखौ जाय मानसिया एरेस्ट खालामदों बिथांमोनाबो सोंदोङो जे मानि थाखाय जेल जाखो आं डाइरेक्ट होनदोङो जातिनि थाखाय जातिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जेराव आंनि बुंनाया भाइलेन्स जादोंमोन भाइलेन्स जानायावहाय आं दिनै न' गोजाननि आलासि जानानै फैदोंमोन दा आङो बेवहाय बुंनो थांगोन जोंलाय सोर मैदोममोन बायदिया सोर मानो होनोबा खोनासं दिनै गिदिर गोलाव दङ नाम लाया आङो ओरैबायदि जानानै थाबाय जातिनि सार्थआव रावबो गैला माने पलिटिकेलनि आन्दाराव थानानै बा राजनितिकनि आन्दाराव थानानैहाय माने राजनितिकल' बाथ्रा सानग्रा पलिटिक्सनिल' खोथा सानग्रा जाबाय जातिया थैनानै थांथों बर' जातिया गोमोरलांथों बा थैनानै थांजोबथों मोनथिबायना बहाय जेबो बुंनांगौ गैया किसुमान लिडारखौ आं नुबोगासिनो दङ दिनैनि दिनाव माने जातिनि सार्थआव रावबो गैया पलिटिक्सनि सार्थआव दिनै बाथ्रा बुंबाय थानायखौ आं नुनो मोनदों आङो बुंगोन लासैनो सोरबा आं बुंनाय नङा नामखौ सोरबा अपोजिशनानो जा बा पजिशनानो जा आं बुंलांगोन जातिनि सार्थआवहाय बाथ्रा बुंनायखौ आं नुनो मोनाखै अनलि वान पलिटिकेल लाबालाबखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो लिडारफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ